जागोन बे लामाखौ दाबो सरकारा बानायनो होनो हायाखै आरो गथ'फोरखौ स्कुलाव लांनांगौ गारिजों गारिबो सालायजाया कन्ट्रलाव मारों लायनांगौ मारोंबा लायजाया जायफ्रा मोजां मोना एक्चुअली बे भिडिअखौ दानाय आरो स्किप खालामनानै ओंखारनाया मोजां थ' हेल' लोगोफोर आं दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअहाय लाबोनो सानदों बिथां प्रमद बर'नि सायाव बुंनो सानदों बा सावरायलायनो आबानायनि सिगां भिडिअखौ बुंनायनि सिगां प्रमद बर'आ जों मा होनदोंमोन 5 बोसोरनि उनाव जोङो सुइजारलेण्ड थांनो नाङा बेखिनि बाथ्राखौसो बुंनो नागिरदों 5 बोसोर कमप्लिट नोंथांमोना सालाय थेवबो सुइजारलेण्ड बायदिखौ खालामनो हानाय नङा थारैनो नोंथाङा जुदि 3 बोसोर जाबाय बा एसे सिंगापुर बा सुइजारलेण्ड बेफोरबायदि खालामनो हाबायना प्रमद बर' बिथांनि बुंनायखौ दान्दिसे खोनासंनानै लाग्रोदो बिनि उनावहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव बबावहाय मा जादों बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ करूँ कि 5 ইয়াৰ্ছত আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ মানে গোটেই ৰেৰূপটো আমি সলনি কৰিম আৰু এটা কথা মই আপোনাক ক'ম মানে UPPLৰ চৰকাৰ অহাৰ পিছত 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ মই কতো ফৰেন সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায় আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম তো बिदिब्ला नोंथांमोना प्रमद बर' चिफ बिटिआरनि चिफ बिथाङा मा बुंदोंमोन बेखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ थ' बिदिब्ला आङो मोनसे जायगायाव चिरां डिस्ट्रिक्टआवहाय पद्मपुर होननाय मोनसे जायगा दं बे पद्मपुर जायगाया जोंनि थाखाय माबायदि जानांगौ बिथाङा बुंदोंमोन मा सिंगापुर बा सुइजारलेण्डआव बायदि जों बिबारनि बागान खालामजोबनोसै होनना बुंदोंमोन थारैनो जोंनि जायगायावहाय बिटिआरआवहाय बिटिसिआव बेफोरबायदिनो दङ नामा थुदो बिदिब्ला बिथांनि पद्मपुरायाव चिरां डिस्ट्रिक्टनि पद्मपुर बाजार थांनाय लामाया मा हालोदाव दङ बिथां प्रमद बर'नो आं खोन्थानानै होनबा जोङो नायलांनोसै दै नायखांनायनि उनावहाय आङो नोंथांमोनजों दान्दिसे सावरायबावगोन मा जाखिसिलै लामायालाय जाथारलालै लामाया बेनो जों गामिनि लामायानो बेनो प्रमद बर' सरखारनि लामाया बेनो मोजां पद्मपुर हाथायाव थांग्रा लामा बे पद्मपुर बाजाराव थांग्रा लामाया बेनो स्कुलाव दोनलाङो गथ'फोरखौ बावनि स्कुलजों बेलथायखांबाय मोजां लामाया पद्मपुर हाथायाव थांग्रा लामा बे मा जाखो गालिनायखौ मानायखौ नुवाखै पद्मपुरनि लामा बे सरखार जानानै बे लामाखौ दाबो फाहामनो हायाखै पद्मपुर थांग्रा लामा बे गथ'फोरखौ स्कुलाव लाङो बावनो गोलैसिनो डक्टर थांगासिनो जोंना नै दखान खुलिनो हाब्रु ओरै हाब्रु दंजोबो नैबे जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि लामा पद्मपुर होनो बाजाराव थांनो स्कुलाव थांनो बे लामाया जाला बे लामाखौ दासिमबो बानायाबो हाबो खोआ स्कुलाव थांनोबो गथ'फोरखौ लांनो दिगदारथार
गारिबाबो बेलथायखांबाय दा हाब्रु बे ससेया लामाया मथा मथि 2 किल'मिटारसो जागोन बे लामाखौ दाबो सरकारा बानायनो होनो हायाखै आरो गथ'फोरखौ स्कुलाव लांनांगौ गारिजों गारिबो सालायजाया कन्ट्रलाव माइरं लायनांगौ माइरंबो लायजाया डाक्टार होसो लांनांगौ बेयाव दिगदार बाइक लानानै फैनो हाया दा लामाया गाज्रि जाना दङ बेफोरखौ सरकारा बानायना होनांगौ जेबो गुरुत्थ' लाया बे लामाया दासिमबो बिदि थालामोन सरकारा जुदि मोजां मोनब्ला बानायजोबनांगौमोन बे लामाया बै सानिपुर बारजासे लामा बिदि गाज्रिजोब बेफोर हाथायाव थांग्रा लामा स्कुलावबो थांनांगौ बेजों कन्ट्रलावबो थांनांगौ बेजों डाक्टार लायनांगौबो थांनांगौ बेजों बे लामाया एखे गाज्रि जाना दङ फाहामा बे लामाखौ रावबो फाहामा बेनो सरकार गोदान जाबायनो सरकारावबो बेखौ हात होआ हाबो खोआ अन्थाइबो खोआ बालाबो खोआ खम दिगदार जाना दं गथ'फोरखौ स्कुलाव लांनांगौ मानांगौ बाइकबाबो थांजाया जिखुनु गारिबाबो थांजाया बे थाबायनानै थांनांगौ हाब्रु दुब्रु बेखौ रावबो फाहामा हनै कन्ट्रलनिफ्राय माइरं लाना फैदोंमोन गारिया खम दिगदार थांजायानो लामायानो बिराद गाज्रि जायखि सरकार जा बे लामाया मोजां जानांगौ जोंना लामाखौ बानायना होनांगौ बेनो आरो जोंना हनै गारियानो फैजाया नै कन्ट्रलाव माइरं लायदोंमोन लामा लाजाया थांजायानो गथ'फोरखौ टिउसनाव दोनलांनो मानो बिराद दिगदार जाबाय बे लामानि थाखायनो जायखि सरकारजों बे लामाया मोजां बानायना होनांगौ बेनो आरो थाबाय लामाया सुइजारलेण्ड सिंगापुर गोबां जायगा बेरायबाय अफ्रिया बिदियाव थांफेराखै नुवाखै थेवबो जों मा होननानै बुंनांगोन सावगारिफोराव नायोब्ला बिराद मोजां नुयो नाथाय नों प्रमद बर'आ बेखौ हामारगोन ना प्रमद बर' चिफ जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि CAM नोंथाङा हाथारगोन ना मानोथो दिनै पद्मपुर बाजाराव थांनाया मानो बेफोरबायदि दिनैसिमबो गोजां बोथोर दा नै मा होननानै बुङो गोरान सिजन सफैबाय गोरान सिजनावबो बेफोरबायदि दै थानांगौ बिथां CMआ एसे लाजिनाया सोलों मानो होननानै बुङोब्ला नोंथांनि मेगनावनो नोंथाङा दिनैहाय बेफोरबायदिखौ गिदिङाखै आं नोंथांखौ दाबो बुंदों बार बुंदों नोंथाङा मोनसे कमिटि दानानै ला बै कमिटिया बबे जायगायाव मा जादों मा जायाखै बेफोरबायदि नोंथाङा ओरैनो लेक्सार मारिनानै लाब गैया बाद हो प्रमद बर' नों बायदिया मेल्ला गिदिर बाथ्रा बुंग्रा जादों दिनै बेफोरबायदिखौ मानो खालामनो हायाखै मानो नोङो दिनै सिंगापुर बायदि सुइजारलेण्ड बायदि मा बुंबावदोंमोन बेफोरबायदि मानो खालामनो हायाखै बिबार बागान गोजा नोंनि बे पद्मपुर बाजाराव थांनाय बे लामाया बिबार गायना दोनहैदो ओमफ्राय बे लामाखौ बिबारखौ दागायथ' नोङो पद्मपुर बाजाराव हाबहैनाय लामायाखौ चिरां डिस्ट्रिक्टआव आरो नोंथाङा जुदि मिथियाबा मालाबा खनसे आंजों फै आं खोन्थानानै होगोन बे पद्मपुर लामाया मा अबस्था जानानै दं बावहाय नोंथाङा बिबार गायनो नालागे नोंथाङा बे लामाखौ सिगांनो लामानि सेंसन खालामग्रोनानै हो बिनि उनावहाय साइडआव बिबार गारनानै हो अब्लाना गार्डेना मोजां जागोन बर' रायजो राजा बावहाय स्कुलाव थांनाय गथ'फोर मा गाज्रि लेंगुवेज होनदों दिनै आं बुंनो गोसो गैयामोन नोंथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय नोंथांनि जाखिनि खोथा बुंनाय बेफोराव आं बुंनो गोनां जादों थ' बिथांनि जिखिनि सिंगापुर बा सुइजारलेण्ड बिनि बाथ्रा बुंनायावहाय आं बेखिनि भिडिअखौ नोंथांनो खोन्थानो गोनां जादों नोंथाङा जोंनि बिटिआरनि CM नोंथाङा बेखौ नुवाखै आरो मोनथिया नोंथाङा बहा मोनथिनो 24 घन्टा नोङो सिंगापुर थायो
मालयेशिया थायो बेफोरावसो थायो नोंथाङाथ' नोंनि बिटिआरआव मा जादों मा जायाखै बेखौथ' नों मालाबाबो खबर लाया ओंखायनो स्टेटमेन्ट होनायनि सिगां गोरोङाबो जे गादलुनो गोरोङाबो जे एसे खस्थ' मोनो बेखौ एसे सिन्था खालाम आं दिनै बेफोरखौ नोंथांमोननो खोन्थानानै होयोब्ला दिनै मा जागोन माने गाज्रि मोनगोन अफ्रिया बिराद गाज्रि खोथा बुङो बिराद गिदिर बाथ्रा खोथा लेथ्रा खोथा बुङो बेफोरबायदि बुंगोन खिन्थु जों नोंसोरखौ मा खालामदों दिनै नोंथांमोननो बे लामाखौ जायिनि थाखायसो नोंथांमोननो जों खोन्थादों मिथिबाय रन्जित बसुमतारीनि बेबो नोंथाङाबो गोसो होनाया मोजां जयन्त बसुमतारी नोंथांनि समस्ति नोंथांनि एरिया पद्मपुरा नोंथाङा एसे सान जयन्त बसुमतारीनि बे लामाया जुदि बेफोरबायदि दिनैसिमबो दासिमबो बे अबस्थायाव थानांगौबा माला नोंथाङा सिंगापुर बायदि बानायगोन माला नोंथांमोना सुइजारलेण्ड बायदि बानायगोन मालानि समाव गालांगोन बिदि खोथा बुङै दिनै 2 बोसोर बारग'बाय 3 बोसोर बारग'बाय 4 बोसोराव आगान होगासिनो दङ जागासिनो दङ नोंथांमोना बबे बिथिङाव डेभेलप जादों इउपिपिएल सरकारा बिराद डेभेलप खालामदों होननानै बुंदों लाजिनो मोनाखै प्रमद बर'आ एसेबो गन्थङाव एसेबो दै हाबनो रोंला प्रमद बर'आ नोंथांनि ब्लेसिंखौबो नांगौ जानानै फैदों अफ्रिनो मिथिबाय प्रमद बर' थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि